नांलायनाय जागोन लियाव न' नांलायनाय जागोन नोंखाय नांलायनाय बेयाव मोनसे जाबाय दा बेयाव मोनसे जालायो दा इनिफ्रायथ' दा बिदिनो लोगो नांनानै जरा लगायनानै गोलाव खालामनानै मोनसे जाजाबनानै फिलिम जरायदो आबैमोना बुहुद रोंगो आरो न' एक फिलिमनि बुहुद आग्लानो बानायखानाय इसोरो माने फिलिम बानायखानाय आरो आग्लानो गोदोनि नांगौबो लांफाया आरो ना एक न'खय रोंबावाखै आरो बाथ्राफोरखौ ओरै बुंनांगौ आयै आयै बहा थांनो आयु फिसा हिन्जाव नोंलाय बहा थांनाय दासो लोगो मोनथारबाय आं जों रोंसोगारगौ दा इ काहिनि जासिगोन काहिनि जागोनथ' र' न' न'खरनि घटना केमेरामेन फैदो गरफारा नङा आं सानजारि फैयै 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 होननायनो साबदारि साबदारि नुवा नुवा